सना बुंनानै गाबज्रिनाय नोंनि गोसो सिंनिफ्राय सानफ्रामबो गोसोखाङो आं दाबो नोंनि गासै रायज्लायनाय राव फाव। नोंजों आंजों बै निजोम जायगायाव जिरायनानै सुखु दुखुनि बाथ्रा रायज्लायोमोन, लोगोसे मिनिथावना रावबो रायज्लायनानै जोबोर मिनियोमोन। बै गारबोनाय समखौ मोनफिननो हानायमोनबा, नाथाय बहा मोनबावनो, नों आंजों लोगोआव गैलिया। गारबोनाय बै समखौ आं गोसोखाङो अब्ला नोंनि सावगारिखौ नायै नायैनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दुंब्रुद मोदै बोहैलाङो आरो नोंनि सावगारिखौ गोरबोआव बजबनानै रुखु रुखु गाबो आं। हाया आं आंनि गोरबोखौ बुरखायनो नाजासै आं हमथानो गोसोखौ सना। बायग्लिनाय गोसोआव आंनि नोंनि थाखाय दासिमबो जायगा दं आंनि गोरबोआव सना। नोंसो आंनि अननायखौ बेसेबा गोजानाव गालांबाय जानांगौ। नोंनि नेवसिलांनायखौ गोसो खांनानै अरायबो गाबो आं। जों सानैनि अनज्लायनाय आरो मोजां मोननाया नंखाय नङामोन। जोंनि अनज्लायनाया सोरनिबा नोजोर नांखोथाय। जोंनि मोजां मोननायखौ गावस्राहोखो हमदां मोनासै, आसखान्दासो खालामहोबाय। जोंनि मोजां मोननायखौ